स' गाइस जों दिनै फैदों मोनसे जोबोद मोजां मोनसे प्रब्लेमनिफ्राय सल्भ मोननाय माने हेल्प मोननाय। जों दिनै सोलोंनो नागिरदों जोबोद गिदिर खैफोदनिफ्राय मदद मोननाय। स' गाइस माबोरै मोनगोन? मानो होनोब्ला जोङो नांगौ फटकफोरखौ जोङो माब्लाबा डिलिट खालामफ्लाङो एबा मबाइल रेस्ट'र मारिबा जोंनि फटकफोरा डिलिट जायो। बेखौ जों माबोरै मोनफिननो हायो बेखौ जों दिनै सोलोंगोन। बिदिनो बायदिसिना नांगौ फटकफोरखौ दोननानै नोंसोर माब्लाबा मबाइला हारसिंनो बिदिनो रेस्ट'र बायदिसिना जालाङो बा माबा मोनसे कारनाव डिलिट खालामफ्लाङो। बेखौ नोंसोरो माबायदि मोनफिनगोन दिनै बेखौ जों सोलोंसै। बेखौ सोलोंनो थाखाय जोङो प्ले स्ट'राव थांगोन आरो आं मोनसे रिकुवेस्ट खालामो जाय बिथांमोना आंनि भिडिअखौ गोदानै नायदों बिसोरो आंनि चेनेलखौ साबस्क्राइब खालामनानै बेल आइकनखौ थुनानै हो। बेल आइकनखौ थुयोब्ला आं भिडिअ हगारोब्ला नोंसिनाव सिगांग्रो मोनहैगोन। ओमफ्राय अननानै साबस्क्राइब खालामना हो, हायोब्ला शेयार खालामना हो। स' गाइस होमबा जों सोलोंसै। स' गाइस होमब्ला जोङो प्ले स्ट'राव थांनांगोन। नै प्ले स्ट'राव थांसै जोङो। प्ले स्ट'राव नोंसोर मा खालामनांगोन? प्ले स्ट'राव थांनानै मोननै एप्स डाउनल'ड खालामनांगोन। फार्स्टआवनो डाउनल'ड खालामनांगोन एनएलजि। बेयाव लिरनांगोन नोंसोरो एनएलजि एन्ड करेक्ट इमेज लिरनांगोन नोंसोरो। स' गाइस होमबा बबे मोनसे एप्सआ आं नोंसोरनो सिन बोना देखायनोसै नायदो नोंसोरो। नैबे गाइस बे गोजौना फेक गोजा गाइस, बे गोजौना फेक गोजा आरो नोंसोरनो बे एप्सखौ आं आंनि डिसक्रिपसनावबो होखागोन। स' गाइस होमबा बेखौ नोंसोरो डाउनल'ड खालामदो। स' गाइस डाउनल'ड जाबाय। नै एप्सआ डाउनल'ड जाबाय। ओमफ्राय नोंसोरो बेक थांफिनदो। बेक थांनानै मा खालामदो नोंसोरो? प्ले स्ट'रावनो थांफिनदो नोंसोरो। प्ले स्ट'राव थांफिननानै नोंसोरो मा खालामदो? बेयाव मोनसे एप्स बोबावदो। बे एप्सखौ नोंसोरो बोदो। होमबा रेस्ट'र एमएस सुपार येस बेखौ नैबे एप्सखौ बोदो। नैबे एप्सखौ नोंसोरो डाउनल'ड खालामदोलाय। स' गाइस नै आं डाउनल'ड खालामसै। स' गाइस एप्सआ डाउनल'ड जाबाय। नै एप्सआ डाउनल'ड जाबाय गाइस। होमब्ला नोंसोरो बेक थांदो। बेक थांनानै नोंसोरो मा खालामनांगोन? एप्सआ नै बिदि नुजाफैगोन एप्सआ। ओमफ्राय मोनसेयाव बबेयाव थांखो? मोनसेया नै एप्सआ। होमब्ला नोंसोरो नैयाव जेबो खामानि गैया बेयाव ओरैनो माने बैजों लोगोसे बेखौ नांगौ, बे एप्सखौ नांगौ। बे एप्सआ माने बैखौ हेल्प खालामो। ओंखायनो बे एप्सखौ डाउनल'ड खालामनांगौ नोंसोरो। डाउनल'ड खालामनानै दोनफानांगौ नोंसोरो जुदि फट' गोमानायखौ मोनफिननो लुगैदोंब्ला। स' गाइस होमबा जोङो मायाव खामानि मावनांगोन? रेस्ट'र इमेजाव खामानि मावनांगोन जोङो। ओमफ्राय जिथुनाखि नैबे एप्सआ दा लास्टआव एसे खामानि होगोन। बेनि थाखायनो नांगौ, लास्टआव मदद खालामो बियो। होमबा जोङो नैबे रेस्ट'र इमेजाव थांसै। रेस्ट'र इमेजाव फैबा बिदि फेस ओंखारगोन। स' गाइस होमबा क्ल'जआव थुनानै होदो। ओमफ्राय नै बिदि मोनथाम फेस ओंखारगोन। मोनथाम माने सेटिं ओंखारगोन। इयाव ओंखारगोन सार्च दा इमेज इउ आर वान्ट टु रेस्ट'र ओंखारगोन। ओमफ्राय सेकेन्डआव जाहैदों रेस्ट'र इमेज। ओमफ्राय थार्डआव जाहैदों डन्ट एन्ड गिभ टु डिलिट फर बिदि ओंखारगोन। होमबा नोंसोरो मा खालामनांगोन? नोंसोरो नैबे जिथुनाखि आं सिन बोदोंना बेयाव नोंसोर थुनानै होबानो जाबाय। स' गाइस होमबा आं थुनानै देखायनोसै। स' गाइस नै आंना फट'आ फैफिनबाय। स' गाइस नै नायनोसै आं सिगांनि फट'फोरखौ। स' गाइस नै थुनानै नायनोसै आं। नै गाइस नोंसोरनिसिम बे आंनि फट'मोन सिगां डिलिट खालामनाय। ओमफ्राय दायो फट'फोरा फैफिनजोब्बाय। ओमफ्राय नायनोसै आं फट'खौ मोनसे नंगौना नंमारा। स' गाइस नै नंगौ। आं सिगां डिलिट खालामनाय फट'मोन बियो। बिदिनो फिलिप कार्डनि माल लाबोनायखौ साफायदोंमोन आं, साफायनानै डिलिट खालामदोंमोन। ओमफ्राय दिनै नै जाखांफैफिनमारबाय बियो नंमारगौ। स' गाइस जोङो बे फट'खौ मोनफिननो थाखाय मा खालामनांगोन? जोंनि गेलारियाव जोंनि फाइलाव मोनफिननो थाखाय आं देखायनोसै। स' गाइस होमबा जोङो बेखौ बेयाव नोंसोर थुनानै होदो। खनसे टिक लागायदो नोंसोरो। ओमफ्राय थुनानै होबाय नै आं। अब्ला मा खालामनांगोन? फट'आ बुरजाबा नोंसोर खेबसेनो जुदि थुना होनोबा नैबे सेल'ल' थुबानो जाबाय। दायो आं सिंगेल नालाय बे फट'खौ थुनानै होबाय। ओमफ्राय नोंसोर मा खालामनांगोन? नैयाव रेस्ट'र इमेज बेयाव थुनानै होनांगोन नोंसोरो। होमबा बेयाव थुनानै होनोसै आं। बिदि ओंखारबाथाय क्ल'ज खालामबानो जाबाय। स' गाइस फट'आ सेभ जाबाय नै।
इयाव सेभ जाबाय माने फाइलाव डाइरेक्ट सेभ जाबाय बियो। ओमफ्राय दानिया मोनसे माने बेलेग माने गिदिर फिसा खालामनानैबो सेभ खालामनो हायो। बेयाव नोंसोरो चेन्ज डेटफोरखौ खालामनो हायो। ओमफ्राय बै जिथुनाखि नों एनार्जि एप्स बोनानै दोन्दोंमोन ना बेयावथ' नोंसोर जेबो खामानि मावनो दरखार गैया। ओमफ्राय नाथाय बे एनार्जि एप्सआ दायो नोंखौ एसे मदद खालामगोन। स' गाइस होमबा नैयाव एनार्जि एप्सआव नोंसोर एनार्जि लिरनायाव थुनानै होदो। थुनानै होबा मा ओंखारगोन बिदि पेज ओंखारगोन गाइस। होमबा एनार्जि एप्सनि थाखाय नैबे सेल साइज माने साइजखौ माने गिदिर फिसा बिदिनो सोलाय जायो। ओंखायनो बै एनार्जि एप्सखौ बोनानै दोननांगौ, बेयाव एसे मदद खालामफैयो। स' गाइस होमबा आङो सेल साइजआव थुनोसै। होमबा नै गाइस बेखौ नुदोंना बेयो माने नों माने बेसेबां बेलेग बेलेग नाम्बारनि दङ कास्टम साइज। स' गाइस होमबा जोङो बेखौ आङो गोजौनि मोनसेयाव थुना होनोसै एसे माने फिसायाव। स' गाइस आंना डाउनलड जाबाय। स' गाइस नोंसोरबो बिदिनो डिलिट खालामनाय फट'खौ नोंसोरो मोनफिनगोन। स' गाइस होमबा नैदि पेज ओंखारगोन, बेयाव सेभ खालामना होदो। सेभ जाबाय। ओमफ्राय सेभ जादोंना जायाखै आं दायो नोंसोरनो फाइलाव थांनानै देखायनोसै। बेक थांफिनजोबदो। स' गाइस जों बेक फैबाय। बेक फैनानै नै बे फाइलाव थांसै आङो दाना बे फट'खौ थांसै आङो। स' गाइस नै आंनि फट'आ फैनानै दंफैयो। बेयावबो लिरनाय दङ रेस्टुरेन्ट इमेज लिरनाय दङ। स' गाइस होमबा थुनानै नायनोसै। नै फार्स्टनिया माने ओरैनो डाइरेक्ट सेभ जादोंमोन। ओमफ्राय उननि आङो साइज खालामनानै सेभ खालामदों। स' गाइस होमबा नोंसोरबो मोजाङै सोलोंबानो जाबाय। नोंसोरनि थाखाय जोबोद खामानि होगोन, नोंसोरनि थाखाय जोबोद मोजां। मालाबा खुनु माने डिलिट खालामफ्लाङो बिदिनो गथ'फोरा लायोबा मबाइलखौ बोरैबा मायावबा थुनायाव फट'फोरा डिलिट जालाङो, नांगौ फट'फोरा माबाफोर बिदिनो सेभ खालामना दोननाय फट'फोरा। स' गाइस होमबा नोंसोरो आंनि भिडिअखौ जुदि मोजां मोनदोंब्ला लाइक खालामनानै हो। आरो नोंसोरो कमेन्ट बक्सआव बुजियाखैबा सोंहरबानो जाबाय। आरो गुबुन भिडिअ नांगौबा बुंहरबानो जाबाय। स' गाइस आंनि चेनेलाव जाय गोदान नायदों नोंसोरो साबस्क्राइब खालामना बेल आइकनखौ थुनानै होबानो जाबाय। होमबाना नोंसोरो आं जेब्ला भिडिअ गोदान आपल'ड खालामो नोंसोरो मोनहैगोन। स' गाइस एसेनोसै भिडिअआ।